मोनसे सोमोनांथाव दैखर आं बे दैखरनि सेराव आं दा गसंनानै दङ। नोंथांमोना बे समाव नायगासिनो दं राइजिं बड'लेण्ड आरो आं सोमदोन बसुमतारी। आं मोनसे जारिमिनारि जायगायाव दंफैयो। बे जारिमिननि जायगाया आंनि उनावनो बे जारिमिन जायगाया दङ आरो बे मोनसे गंसे दैखर जि दैखरा मोनसे सोमोनांथाव। बेवहाय गोबां माखासे सोमोनांथाव माखासे रहस्य बेहाय हाबनानै दङ। दान्दिसे उनाव नोंथांमोननो आं दिन्थिगासिनो दङ बे दैखरा मानि थाखाय सोमोनांथाव आरो बे दैखरा मा जारिमिनजों सोमोन्दो गोनां। दा आं बे समाव दङ गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय नैबे सिसुपानि बियाबनि सिङाव थानाय नैबे बिष्णुपुर होननाय गामियाव। नंगौ, बे बिष्णुपुर होननाय गामियाव जारिमिनजों बुंफबनाय माखासे बेवहाय खाम्फा एबा मुर्ति बायदि बायदि बेवहाय मोननाय जायो। दासिमबो बिथांमोना फोथायोदि ओनसोलनि रायजो राजाफ्रा दासिमबो फोथायनाय दं बे मोनसे समाव कसारि राजानि बियो बायखोन्दा नेरसोनजों लोब्बा गोनां होननानै। नंगौ, माने गोबां इयाव जारिमिननि जायगा दङ। बिनि गेजेरावनो नैबेबो मोनसे, जिहेथु बे दैखराव दङ बिष्णुनि मुर्ति आरो बे बिष्णुनि मुर्तिया बुंनो थाङोबा 20 फुटसो गोथौनि गाहायाव बे बिष्णु मुर्तिया दङ। गोबां बेहाय रहस्य दङ बा मोनथिनो गोनां गोबां खोथा दङ। दा बेनि फारसे नोंथांमोननो दान्दिसे उनाव बिनिनो मेलेमजिबि बिथां दङ, जायनोखि गलाघाट जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बिथाङा गाहाय नेहाथारि दङ, गपिनाथ हाज'वारि बिथांनिफ्राय जोङो मोनथिगोन बिनि माखासे जारिमिन आरो नैबे दैखराव थानाय बे सोमोनांथाव माखासे रहस्यनि सायाव बिथाङा नोंथांमोननि सिगाङाव फोरमायगोन। गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय दयां-बोना ओनसोलनि अरथायाव थानाय जि सिसुपानि ओनसोल, बे सिसुपानि ओनसोलाव बिष्णुपुर गामियाव मोनसे गोदो गोदायनिफ्रायनो नुजाबोनाय जि मोनसे दैखर आरो बे दैखरा दा जोङो बुंनो थाङोब्ला 20 फुटनि गेजेरनि सिङाव मोनसे मुर्ति दङ आरो बे मुर्तियानो जाबाय बिष्णु मुर्ति आरो बे मुर्तिनि मुङैनो बे गामिनि मुंखौ बिष्णुपुर दोनदों होननानै गोदोनि मानसिफोरा फोरमायथिदों। थ' नैबे दैखरनि मोनसे सोमोनांथाव आखुथाय दङ आरो बे आखुथायानो जाबाय मा, जे बेहाय जेब्लानोखि खरां थियो एबा अखानि बिबाङा खम जायो अब्ला माखासे गामिनि रायजो राजा बिथांमोना नैबे दैखरनि सेराव फैनानै बा मुसुखानि सेराव फैनानै गावबा गावनि धोरोमारिनि नेमखान्थिनि गेजेरजों आर'ज गाबो आरो गाबखांनायनि उनावनो अखाया हायो। थ' बे मोनसे सोमोनांथाव बाथ्रा। आरो मोनसे आखुथाया जाबाय मा, जे बेहाय अखाया जेसेबां हाया जाया जाथों मानो बेहाय दैखराव दैया जमा जानानै थाया एबा दैज्लां बोथोरावबो बेहाय बिदि दै जमा जाना थाया। बे मोनसे इसोरिक गोहो मोनसे दङ बेहाय। आरो मोनसे फोथायनाय दङ मा, जे रायजो राजाफोरा माबा मोनसे जुदि बेहाय खरान थियोबा बे खरान थिनायनि गेजेरजों जेब्लानाखि आर'ज गाबो बेहाय अखाया हायो। आरो नैबे खाथि खालायाव थानाय फुख्रि, गिदिर गिदिर फुख्रि दङ, जेरैबायदि बिष्णु फुख्रि, जय फुख्रि दङ आरो बिब्दिनो गोबां माखासे गिदिर फिसा महरनि गोबां माखासे फुख्रि दङ। आरो नैबे सिसुपानि सिङाव थानाय सरासनस्रायै बुंनो थाङोब्ला बिष्णुपुर गामियावनो गोबां माखासे मोदाय मोदायजोनि खाम्फाफोरखौ जोङो नुनो मोनो आरो बिब्दि खाथि खाला थानाय गोबां माखासे मोदाय मोदायजोनि खाम्फा दङ। थ' बर' माहारिफ्रा बा बर' माहारिनि मानसिफ्रा जि माखासे फुजिनाय मुसुखाफोरखौ जोङो मोननाय जायो, जेरैबायदि बिस्वहरि दङ, ओरैजाय गणेश मुर्ति दङ, बिष्णु मुर्ति दङ आरो शिवलिंग दङ। थ' बिब्दि गोबां माखासे गिदिर फिसा महरनि गोबां मोदाय मोदायजोफोरनि खाम्फाफोरा बेहाय थावरिनानै दङ। आरो जोङो बुंनो हायो मा, जे बे 13 सेन्सुरिनि गेजेरनि जे बर' राजाया बेहाय रायजो खुंनाय मोनसे समावनो नैबे जायगायाबो बर' राजानिनो मोनसे अरथायाव दं होननानै जोङो बिसास खालामनो हायो। एबा जारिमिननि बेलायाव जुदि नायोब्ला जेब्लानोखि बर' राजाया बेहाय रायजो खुंदोंमोन अब्लानो नैबे जे ओनसोलाव बे थासारिखौ खालामदों होननानै सानो। थ' माखासे मिथिंगायारियानो जा बा माखासे बिगियानारिनि जाहोननि थाखायनो निस्सय बे जायगाया धंस जादोंमोन। आरो मोनसे समाव गोलाव समनि गेजेराव बेहाय हाग्रा बंग्राजों बुंफबनानै दंमोन। आरो जेब्लानोखि जोंनि बर' माहारिया बेहाय गलाघाटआव बा सिसुपानिनि सिङाव फैजेननायनि उननिफ्रायनो बे अरनबारिजोंनो बुंफबनानै दंमोन। थ' लासैनो रायजो राजाफोरा गोबां माखासे जायगाफोरखौ दानस्रांनानै स्रां खालामनायनि गेजेरजों
आथिखालाव मोनसे जौगाथायनि मोनसे दिन्थिथिखौ जोङो मोननो हायो। थ' जायखिनो हक नैबे दैखरा बिष्णुपुरनि सिङाव थानाय जि दैखर आरो दैखरनि सिङाव जि थानाय मुसुखा बिष्णु मुर्तिनि जि मुसुखा बे मोनसे सोमोनांथाव मोनसे जानानै दङ। थ' निस्सय जोङो बेखौ बिसास खालामो एबा फोथायो जे बे मोनसे इसोरिक मोनसे गोहोआ दङ होननानै जोङो फोथायो।